हाग्रामानि जादुआव जग्रबबाय UPPL मुं सोलायगोन नामा UPPL दोलोआ जेन्नायनि उनाव मुं सोलायनायनि हुदा दं थारैनो सोलायगोन नामा UPPLआ दोलोनि मुं 2025नि BTC बिसायख'थिनि उनाव फिन 2022नि आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि दावहायाव बिग जिर' फिथाइ UPPL दोलोनि हाग्रामानि जादुआव जोबस्रांबाय UPPL दोलो हाग्रामा महिलारनि मेजिकआव माबोरै सिलिंखार जाखो बे बिसायख'थियाव UPPL दोलोआ बेखौ लानानै हाग्रामा महिलारनि गेदेर बिबुंथि बेयो हाग्रामा महिलारनि नङा बेयो रायजोनि মেজিক মানে এইটো ৰাইজৰ মেজিক এতিয়াতো UPPLে ইহঁতৰতো অভ্যাস আছে দলৰ নামটো সলনি কৰিব পাৰে আগত যেনিবা ডাবল ফি আছিল এটা সময়ত বিচিদাৰ আছিল এতিয়া UPPL নামটো চেঞ্জ কৰি বেলেগ কিবা একটা ৰাখিব আৰু BTCआव UPPLआ जोबस्रांलांगोन होनना हाग्रामा महिलारनि बिबुंथि UPPL थानाय नङा UPPLनि मुं सोलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान नागारना राजखान्थिनि फोथाराव ओंखारनाय प्रमद बर' आरो दिपेन बर'नि जेन्नायनि गुबै जाहोनखौबो फोरमायना होबाय हाग्रामा महिलारिया लोगोसे UPPLआ BPFजों गोरोबफायोब्ला मोजां जागोन होननाबो खावलायो हाग्रामा महिलारिया दिपेन बर' हल आमार बर' জাতীয় ছাত্র সন্থাৰ প্ৰেসিডেন্ট কিন্তু বৰ জাতিৰ কাৰণে প্ৰমদ বড়ো হল এটা সময়ত আফচুৰ প্ৰেসিডেন্ট আছিল হিও মানে আমাৰ বৰ জাতীয় ছাত্ৰ সংগঠনৰ প্ৰেসিডেন্ট আছিল ইহঁতে যদি কাম কৰে বৰ জাতিৰ কাৰণে কাম কৰিব फारसेथिं बिसायख'थिनि दावहायाव जेन्नायनि उनाव UPPLनि बिजाथि दिपेन बर'खौ समाज बिजोङाव अजद दैखांनाय नुनो मोन्दों दिपेन बर'नि अजद देग्लायनि बिसायख'थिया माहारियारि बाद जायाखै रांनि गेलेनाय जादों होनना अजद दिपेन बर'नि दिपेन बर'नि बे अजदखौ लानानैबो रोखा फिननाय होबाय BPFनि गाहाय एबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया दिपेन बर'आ राजखान्थिनि फोथाराव ओंखारना मा गेदेर गोरोन्थि खालामखो बेनिबो फिननाय होबाय हाग्रामा महिलारिया बेलाय दिपेन बर'निसो खोथा दिपेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट बियो बुंनांगौमोन खालि बर' जातिनिल' आङो लिडार नङा BTCनि गासिबो जाति जनगोष्ठीनि जानानै आं खामानि मावगोन बयबो आंखौ सहाय खालाम होनना बुंनांगौ खालि बर'ल' बुंबाय थादों बियो बेवहायनो भुल जादों बेना बेराफारसेथिं गोदान मन्थ्रि आफादाव BPFनिफ्राय मन्थ्रि मासि मोननाय मोनैखौ लानानैबो बिबुंथि खालामबाय हाग्रामा महिलारिया मन्थ्रिखौ लानानै BPFआ बार्गेनिं खालामा BTC जौगाथायखौ लानानैसो बार्गेनिं खालामगोन मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा आं बुंबाय थादों जोङो BTCनि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों पास मन्थ्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया जोंनो नांगौ BTCनि जौगाखांनाय बेनो आसल ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24